एसेबां मोजां सिमां नुनानै मानो बिदि नुखो आं? सिमांबो गाज्रि नुबाय आरो बेबो। दिनै मानो बिदि जाखो? माबा खैफोदसो जागोन नामा? आयौ दिनै सान्दुङा मासे सान्दुं दुंदोंथाय दिनै गारिखौबा माला मोनगोनलै? बरसा दाबो न'आव थाङाखै नामा? मेम गारि नेदोंमोन आङो। मिस्टार बरसा, नोंथांनि खामानि मावनायफोरा जोबोद मोजां। थाबैनो नोंथांनावबो नोंथांनि गावनि गारि थागोन। अके, नोंथाङा आंजों थांफानो हागोन। एफा सान्दुं गोसायावलाय बेसे गारि नेबाय थानो? जेबो नङा मेम। No, it's okay. आं आंनि इमप्लयफोरखौ जेबो खस्थ' मोनजानो बायो। प्लिज मिस्टार बरसा, आंबो न'आवनो थांनो नागिरखादों। थांफानायालाय मा जानो? आफा मा जाखो एमिहाय? आफा, आं बरसाखौसो न'आव लिंहरनो सानदोंमोन। बियो जोंनाव फैफेराखैबो ना, मालाबाबो फैनायबो जाफेराखै खेबसेबो। औहाय, ओमफ्राय माथो जाखोहाय? आफा, आं लिंहरनो ना बरसाखौ? फैनायालाय मा जानोहाय? लिंहरबानो जाबायनाहाय। आफा, दे बिदिब्ला आं दा लिंहरनोसै। दे लिंहर। ओमफ्राय आइ, जुरि आइयालाय अबेयाव थांदोंहाय? आफा, आब' सुरिया लोगोनाव थांदोंमोन। न'आवनो थाथारला नामा बे दाना? ओरैनो लकडाउन, ओरै फारसेथिं कर'ना। मानो बिदि बेरायबाय थानांगौ जाखो बेलाय? फैबा रायलायगोन आं। फन हरदोंमोन आं आफा, अफसो जानानै दं। आंबो हरदोंमोन दहाय। ओरैनो बोथोरफ्रा मोजां नङा। दे जियानो हक, दा आलासि लिंहरनो होननाया पेरेंगाखौ लायनो थिनदो, मा नांगौ मागौ। जागोन दे आफा। आंहा मोनसे फिसा खामानि दंहाय, आं दानो फैफिनगोन। आफा, नों ओंखाम जाफैया नामा? जाफैगोनहाय, मानो जाफैया जानो। अके आफा, आं पेरेंगाखौ लायनो थिनहरनोसै। दे, ना जायो ना बेदर जायो बिहरबानो जाबाय। जागोन आफा। दे बिदिबाय, थाथ'दो दे। बिदिब्ला नोंथाङा डेलि लाइन गारिजों फैयो ना? येस मेम। अके, नोंथांनि न'आ बेसे गोजान जायो जोंनि अफिसनिफ्राय? बांद्राय गोजान जानाया जाया मेम। बांद्राय खस्थ' मोनो नामा नोंथाङा फैनाय थांनायाव? बांद्राय खस्थ' मोना मोननाया मेम। अके, खान्दा बरसा बिथांखौ न'सिम दोनहैग्रोनोसै। मेम न'सिम नांलायला खोमा। काम अन मिस्टार बरसा, जेबो नङा दे। मेम बै टार्निंआव लाखिबानो जागोन। खान्दा
ओंखाम जानानै फैयाखै नामा? मानो एफाबां स्ल' सालायदों? जागोन मेम। सान्दुंहाय र' बे बारियावनो थांना खाहैसां। जि एसे मोनो खाहैलाबायनोसां। बाब सान्दुंआबो दुंबाथाय दुंनायानो बाराद्राय। लागाय मोन्देर मैद्रुफोरखौनो खालाबायहैनोसै आं। बारियाव जि एसे मोनो बेफोरखौनो खाहैलाबायनोसै आरो। मैगंफोरखौबो मा सानो मैद्रु मैलाबासो एसे खहाबसिननाय मोनो आंहा। र' खाहैनि आं। मैगंफोराबो जि दाम गोसा। मैद्रु मैलाफोरखौनो खालाबायनानै जायाबालाय माथो उफायबाव आरो। न'फ्राव एसे एनै मैद्रु मैला थाबानो एसे बायनोबो गयो आरो। आयै अबाव थाङामोन नोंलाय? आबा फैबाय। आं बारियावसो थांदोंमोन आबा। आबा मा एसेबां मैगं लाबोखो नोंलाय? माबालै आयै आं गासिबो लाखांजोबखाबायमोन। ओमफ्राय मा जाखो रानि? दिनै बे मैथाखौ फाननो हागोन ना हाला? बेनोथ' रावबोखौनो बायफैया माथो रानि। हाथायासो जोबलायनोसै आयै। बेबायदि नुबा गोसोआ बिराद दुखु मोनो। आंथ' गासिबो लाखांजोबबायमोन। बाबु माबाफोर नांगौमोन नामा? औ मादै आंनो बे मैथाखौ हरलाय मादै। मा? आदा नों जोंनि मैथाखौ लांनो नागिरदों? औ नानि। बाबु मुथा बेसे लांगोन? मादै आंनो गासैखौबो हरजोबदो। आदा नों गासैखौबो लांजोबसै? औ नानि। बाबु लांजोबमारनोसै? औ मादै हरदोल'। मनाया बाबु? औ मादै प्लास्टिक गैया नामा? सोरबा जाखो गथ'आ? मैगंआनो लाखाबायमोन माथो। थेवबो जोंनिखौ मानो लाजोबखो? मादै औ बाबु र' प्लास्टिकआ दङमोन गांसे। दे हरदोल' मादै। ओमफ्राय नोंहा अननो ओंखारलायबाय? औ आयै। दे लाबोबायसै आरो। ओमफ्राय मा ओंख्रि संखो नों आयै? माबा लगाय मोन्देर न'निनो मैद्रु मैला संलाबायबाय आङो। थांदे आबा आथिं आखाइ सुहैदो थां। है आं दुगैनोसैसोलै आयै। दे बिदिबालाय स्र' दुगैहैदो थां। औलै आयै दिनै सान्दुं गोसा गरमथारना। ओमफ्राय मा जालायखो? एमिया गावसिनाव लेंहरदोंमोनलै आयै। हा माथो जाखो? थांना फैदो आरो। थांनोना आयै? थांदो। हा बेखौलाय मानोथो सोंलायनांगौ जाखो? दे दा जाखां लोंखां थांबानो जाबाय आरो। थां दुगैहैदो थां आबा। औ आयै। मारै जाबावगोन? बर'सा हारसिं बरिं मोनबाय नामा? मोनाखैथ'। ओंखाम उखैबाय नामाथाय नों? आं एसे जाबोखादोंमोन। बे फेरेंगायानो ना एसे गोबाव खालामबाय। बेदर लायनो थिनबाय आङो। नङाबा दहायनो मोनसिगौमोन। दाबो जेबो नङाना? माथो जाखो? मोननायाबो बेदरल'सै। गासैबो मोनजोबखाबायमोन।
आया आंबो जेना जि बावगारखादों नोंखौ हारसिं दोनबाय थाबाय र' आं नोंनो टिभि लगायलांनि जेबो नङालै एमि मानो हारसिं बरिं जायोना र' मा नायनो नों ओमफ्राय नों जेखौ लागायो बेखौनो नायगोन बिदिबा बरसा आं लोगोरि एपिसडखौ देखायनोसै नामा नोंनो लोगोरि औ नों नाया नामा आं नायफेराखै बिदिबा दिनै नायदो र' आं देखायनि दे बयबो मोजाङै दे रेडि 1 2 3 मोजांथ' औ आं बानायबाय थायो र' बिदिबालाय ओमफ्राय एमि औ नोंना एफबिआ मा जाखो एफबिआ माथो नोंनि एकाउन्टखौ नुला नों नुखानायबो नंला मानो हे आं नायनो बाबाय दाना एफबि नायबानो बायोसो आं दाना मोजांखौनो मोनला आं दाना नायनो आंबो नायनोनो बाबायलै दाना एखनबा दुखु मोनो एखनबा रागा जोंफ्राङो नायबानो मा बुंबावनो आरोना ओमफ्राय मा ओंख्रि जाब्रा नों आइया लागाय मोन्देर मैद्रुसो संदोंमोन बेजोंनो एसे जानानै फैबाय आं ओमफ्राय बरसा मादैनोबो लांदे आं बेदरखौ एसे सोनानै दोनगोन जागोन दे ओमफ्राय मालाबा मादैखौबो जोंनाव लाबोदे दे नों जिरायथ' दे आं दानो फैफिनगोन दे माला सोरांखो सिखारनोसै आं आंनि रुमालाय उखुमा मा जाखो